हेलो लोगोफोर दिनैनि बे गुबुन मोनसे शर्ट आपडेट भिडिअहाय नोंथांमोन गासैखौबो बरायहरनाय थालाय बायदि आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौहाय जागायनायनिफ्राय जोबजासिम नायलांगोन होननानै। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल एबा थाम्बनेइल नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादोंआनो जानांगौ दे लोगोफोर। जाय लोगोफोर नोंथांमोननिसिम दिनैहाय आं मा भिडिअनि सायावहाय शेयार खालामनो होनना सानदों। स' लोगोफोर बर'नि आबुं सावथुन नायनानै मोजां मोनग्रा बिथांमोननिसिम मोनसे गोजोनथाव खौरां दे। जोंहा मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि पार्ट 3 खौहाय रिंसार ब्रह्मा इउट्यूब चेनेलनि गेजेरजों पार्ट 3 खौहाय मैयाहाय रिलिज खालामना होबावबाय दे लोगोफोर। स' बेनिखायनो लोगोफोर जाय बिथांमोना दासिम जुदि बे मिस्टार ग्रेजुएट मुंनि आबुं बर' सावथुननि पार्ट 3 भिडिअखौहाय दासिमबो जुदि नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्मा इउट्यूब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर नोंथांमोना फैनो गोनां बे नेक्स्ट पार्टखौबो थाबैनो नायबावनो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै भिडिअखौ शेयार खालामलाबायनानै होबानो जाबाय दे लोगोफोर। जाहाथे बिथांनि भिडिअ 2 लाख प्लस भिउसआ थाबैनो फैयो दे लोगोफोर। स' लोगोफोर बिथाङा बे पार्ट 3 रिलिज जानानै थांनाय भिडिअनि डिसक्रिपशननि गेजेरजों बुंनाय बादिब्ला बे भिडिअहाय जुदि नोंथांमोना थाबैनो जुदि 2 लाख प्लस भिउसखौ खालामनो हायो अब्ला नोंथांमोननिसिम नेक्स्ट पार्टखौबो थाबैनो बिथाङा रिलिज खालामना होगोन होननानै बुंदों दे लोगोफोर। नङाबा बिथाङा फैनो गोनां माखासे नेक्स्ट पार्टफोरखौ उइकलि एबा सप्तायावसो बिथाङा रिलिज खालामना होगोन होननानै बुंदों दे लोगोफोर, सानडेनि 3:30 PM आव। स' लोगोफोर बिदिब्लाथ' नोंथांमोना गासैबो मिथिखासिगोनानो नङा होमबा लोगोफोर बिथाङा मा जाहोननि थाखाय भिडिअखौ थाबैनो रिलिज खालामना होआ आरो बिथाङा मानो उइकनि गेजेरावहायसो भिडिअखौ रिलिज खालामना होनाय जायो। स' लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना दासिमबो जुदि बे मिस्टार ग्रेजुएट आबुं बर' सावथुननि पार्ट 3 भिडिअखौहाय नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्मा इउट्यूब चेनेलाव थांनानै नायनानै लाहैबानो जाबाय दे लोगोफोर। आरो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ थाबैनो नायनो थाखाय शेयार खालामनायखौ बावनाङा दे लोगोफोर। स' लोगोफोर नोंथांमोना बेबायदिनो गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ मोननो थाखाय आंनि गोदान चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लानो दाबाव दे लोगोफोर। मानोना लोगोफोर बे चेनेलनि गेजेरजोंहायबो आं गोदान भिडिअफोरनि आपडेटखौ नोंथांमोननिसिम शेयार खालामना होनाय जायो दे लोगोफोर। स' फ्रेन्ड्स बिदिबा दिनैनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दे लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय। भिडिअखौ जुदि नायनानै मोजां मोनदोंब्ला अननानै खनसे लाइक खालामनानै होदो लोगोफोर। स' बिदिब्ला लोगोफोर जायफोरा दासिमबो जुदि नायाखै अब्ला नोंथांमोना थाबैनो रिंसार ब्रह्मा इउट्यूब चेनेलाव थांनानै नायहैदो दे लोगोफोर। आरो लोगोफोर बे भिडिअनि डिसक्रिपशनावबो आं लिंक होना होदों दे। स' लोगोफोर नोंथांमोना बे लिंकजोंबो थांनानै भिडिअखौ नायहैनो हागोन दे लोगोफोर।